आङो दतमा सरि रामपल स्टुडिअ'आव आं दिनै मिउजिक डाबिंनि खामानियाव फैदों। दा दिनै जोङो केडि प्रडाक्सनाव मोनसे बैसागु मेथाइ लाबोगासिनो दङ। दा बे बैसागु मेथाइआव जोङो दिनै दिनै डाबिं जोब्बाय आरो अलरेडि मिउजिकनि खामानिया जोबजोब्बाय। दा दिनै बे मेथाइआव जोंहा खामानि मावदों, मेथाइ रोजाबदों बा देंखोनि हाबा मावदों, देंखो होदों। बे जाहैबाय आफा बिनय कुंगर दैमारि, लोगोसे आब' दांखो लोदो, आरो लोगोसे दंबावो आब' पुर्निमा, आरो लोगोसे आं थाबाय, आरो लोगोसे आदा बिनय थाबाय। जों जयैनो गोदो जेरै जोंनि गोजाम देंखोगिरिफ्रा बैसागु मेथाइ रोजाबोमोन, बै आदबखौ नायनानै जोङो बै समनि बादि मोनसे बै देंखोखौ जों लाबोफिननो नाजादोंमोन। दा नोंथांमोननि अननायनि सायावसो बे महर मोनगोन। नोंथांमोना बयबो केडि प्रडाक्सनखौ साबस्क्राइब लाइक खालामनानै ला, आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे नोंथांमोननि गेजेराव बै गोदान भिडिअ'आ नोंथांमोननि गेजेराव सौहैयो। दा नोंथांमोननि अननाय आरो मददजोंसो जोंनि बर' हारिमुवा दावगागोन। दा नोंथांमोनहा मोनफ्रोमबो प्रडाक्सनखौ हेफाजाब होनांगोन, होनबासो जोंनि बर' हारिमु एबा बर' इउटिउबार बिथांमोनहा मोनसे मोजां लामाजों लांनो हागोन जोंनि बर' हारिमुखौ। बेखौनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै खावलायहरबाय। थेंक इउ, लाभ इउ।